नोंथांखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आंहा नै गगा मोननानै गाराङानो मोजां जायाखै दाबो ओमफ्राय जोङो दा टाउनाव थांनो नागिरदों आरो नै आगैबो दं फिसा थाबागासिनो दा जोङो टाउनाव थांगोन दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो Bye. Đây phim bên xa. Nie, mabos kami. Maggi. Cheese Maggi. Manila. Momo kasu. Manila. Momo. Manila. Oma. Oma. Surkan. जोङो जाखांनानै फैबाय नै ओमफ्राय खोरोमथुलानि न'आवहाय मिस्ट्रिफोर होदों आरो टेरिसाव एसे खामानि दंमोन दा बेखौनो जोबदोंना जोबाखै माबायदि फोजोबनानै गालांदों होननानै नायबोनो होननानै सासेया बुंबाय नालाय ओमफ्राय हाबबोबाय आरो जों ओमफ्राय दा नायखांनानैहाय मोनसे रेस्टुरेन्ट दंना गाहायाव बेयाव फैबाय जोङो फैनानै दसे इन्जय खालामबाय नायलांदो नोंथांमोना sugar